खुलुमबाय सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि लेंहरजानाय आरो मावथि नोंथांमोन बयखौबो मेथाइ रोजाबनायनि सिगां आं आरोबाव गाहाम मोनाबिलि लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरफिनबावबाय दा आं दहाय फुंनिफ्रायनो दङ मेंबायबो आरो आं सिगांनि बायदि रोजाबनो हालिया अब्लाबो आं बे आफादजों नांथाबनानै दं बे हिसाबै दिनै माने जा दाजा दोंसे मेथाइ आं रोजाबनानै खोनासंहोनो सानबाय आंहा बे जायगायाव गिबि खेब माने आं जिबनाव आं बेहायबो प्रग्राम खालामफेराखै दिनै खालामबाय बेबो बुरै कालावसो रोजाबख'नो हायै समाव जा हक आंजों लोगोसेथ' दामनाय गैला दाना मोसानाय दंफासै आरोखि दा आङो नोंथांमोननो मेथाइखौ रोजाबनानै खोनासंसिगोन
मोसानोफोर मारै दं नोंथांमोन नोंथांमोना जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेसनि मोसानाय नायनो लुबैनानै दंना बयबो रंजाफानांगोन दे ओरैबो ओरैबो ज' जोंहा बेवहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गोबां आर्टिस्टआनो पारफर्म खालामगोन एक्टर एक्ट्रेस कमेडियान कोरियोग्राफार मेकआप आर्टिस्ट कस्ट्यूम डिजाइनार गासैबो पारफर्म खालामजोबगोन दसे उनावनो दा बेजों लोगोसे जोंहा जे जोंनि मेन जे शर्ट मुभिनि जे एवार्ड एन्ड मिउजिक भिडिअ एलबामनि जे एवार्ड केटेगरि वाइसै बेखौबो जों लांफाबाय थागोन गेजेर गेजेर ना मा होनो रायजोफोर मोसानांगोन गेजेर गेजेर स' गिबि गिबि जों मोसानाय नायग्रोनि नङा होमबा एक्ट्रेसनि मोसानाय ओरै हायलालाय हुइलालाय जानोसै उनाव मोसानायखौ जोंना दा दसे उनाव आब' मासुमाबो मोसागोन औ बयबो मोसाफानांगौ आं मोसाबा मोसागोन ना गोजांनायखौ दोनथ'नोसै रायजोफोरना दसे उनाव आंबो दा बारा गरम जाबा गस्ला खुनानैसो होगोन स' जों दा मोसानाय नायनोसै जोंहा गिबियावनो दं सन्जिता बसुमतारी ग्रुप डान्स बिथाङाबो जोंनि सासे जाखांफुबाय थानाय एक्ट्रेस स' बिथाङा जुदि रेडिबा जोंनि जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायबाय सन्जिता बसुमतारी ग्रुप डान्स 5 4 3 2 1 स'
बेखौ मोसाहैनि सिफायखौ होजानानै थनथ्रलाय लांबाय उननो ओंखारदां दहायनिफ्राय नेगासिनो जों बेखौ मोसाहैनि रंजागोन ना रायजोफोर अके दानिया मोसाफैगोन जौस्राङाव सन्जिता बसुमतारी बिथांखौ जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय गुरै खावलायबाय
बुरजा साइज बेखौ आन्सारफ्रा गर्लफ्रेन्ड गैजायै सिंगल मानसि नालाय ओंखायनो सिख्ला नुबानो फसायलाबायो आं रायजोफोर बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय मोसालांनायनि थाखाय दानिया जोंना एवार्डनि फारसे आगान सुरनि जे जों एबार गिबि एवार्डखौ होजेनसिगोन रायजोफोर नोंथांमोना नायलांदो आं आंनि को-एंकर आब' मासुमखौ एवार्डनि सोमोन्दै फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जों गिबियावनो मेकआप आर्टिस्टनिफ्राय स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना बेयाव स्क्रिनाव नमिनिफोरखौ नुगोन आरो बेयाव होमबा जोङो एवार्ड होनाय हाबाफारिखौ स्टार्ट खालामनोसै मेकआपनि एवार्डखौ जोङो होग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोना बेयाव स्क्रिनाव नुसिगोन आरो रायजोफोर बेनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गिबि खेब एवार्ड होजेननाय जागोन रायजोफोर The nominations for the Best Makeup Artist are Nandan Nyor Chaudhary for Nangni Gumur, Kalpana Basumatary for Hello Jaru, Hello Jaru dinilai mani thulaji gusu गोसोआ नोंनिलाय मानो थोजादों हाखु दाखु ओइ जारौ दिनैलाय मानिथो उसु हुखु Jagat Bora and Manav Lovely for Love Love, मानी मा जाये प्यार प्यार बुंनाय मानी मा जाये लाभ लाभ बुंनाय मानी मा जाये प्यार प्यार बुंनाय मानी मा जाये Nandan Nyor Chaudhary for Oraibani, Kalpana Basumatary for Fagun Danni, फैदोलै जोंहाबो बैसागो बोथोरनि गोसो खुसियै दान्दिसे रंजादिनि रायजोफोर बेनो जाहैबाय नमिनि दा बिथांमोननि गेजेराव सोरबा सासेया मोनगोन बे बेस्ट मेकआप आर्टिस्टनि जे एवार्ड बेखौ गथायगोन जोंना आलासि लेंहरनाय दंखायो आं बिथांखौ जौस्रांसिम लेंहरनाय जागोन बिथाङानो जाहैबाय सिनेन बसुमतारी बिथांखौ खांखिला होनना मिथियो रायजोफोर गोदोनि मस्ट सिनियर कमेडियान आर्टिस्ट सारखौ जों जौस्रांसिम लेंहरनाय जाबाय सिनेन बसुमतारी सार नोंथांखौ जौस्रांसिम लेंहरनाय जाबाय गोजोन्थों बिथाङानो जोंनि दिनैनि जे बेस्ट मेकआप आर्टिस्ट नि एवार्डखौ खोन्थागोन रिजाल्टआ बे समावहाय जोंनि एवार्ड सेरेमनि जायनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंहा एवार्ड होनायनि सिगां फंनैसो बुंनानै बेखेवनानै होनो थाखाय जों हांख्रायनानै लाबोदों सासे आलासि दा बेनि थाखायनो बे मानिजाथाव आलासिखौ जेन जौस्रांनि थाखायसिम फैयो बेनि थाखाय गुरै खावलायहरदों दा बिथाङानो जाहैबाय मानगोनां मिस्टार बिरदाव मुसाहारि
प्रेसिडेन्ट 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL दा बिथां सारखौ जौस्रांसिम फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। बिथाङानो जाहैबाय बिरदाव मुसाहारि, बिथाङा प्रेसिडेन्ट 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL नि। दा बिथांखौ जोङो जिल्ला आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायहोनो नागिरदों। दा बिथाङा फंनैसो सोदोबनि गेजेरजों जे बे एवार्ड सेरेमनिखौ बेखेवनो हायो बेनि थाखाय गुरै खावलायबाय। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जे दिनैहाय चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जे 4थि बोसोरारि जथुम्मा बेजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा बाहाय एवार्ड होनाय हाबाफारि जा सोलिगासिनो दङ, बे हाबाफारिखौनो दैदेननाय जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मानाव गेदेर आफादगिरि, बाहायनि नुजानो हानाय जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जा गुबुन गुबुन जिल्लानि मावथि बिथांमोन, बाहागो लाफैनो हानाय जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मानगोनां गेदेमा आलासि नोंथांमोन, बाहागो लानो हानाय बाहाय गासैबो जोंनि नुजाफैनो हानाय हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा नोंथांमोन, आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ आं गिबियावनो जासिबाय। जे आं दिनैहाय खोब गोजोननाय मोन्दों जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जे जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना मैखोमै बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो बुंनो खावलायदों जे दिनैनि नैबे बेखेवनाय हाबाफारिया आंनि नङामोन, जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ बे हाबाफारिखौ बेखेवनानै होनांगौमोन। दा बिथाङा मा बुंगौमोन आं मिथिया, नाथाय बे बिबानखौ आं मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। आं आसा खालामदों, आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि हारिमुवा जोंनि जिउ, हारिमुवा जोंनि सिनायथि, हारिमुखौ जोंहा फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि गासै रायजो राजाफोरनि बिबान। गोजोननाय थाबाय सानैसिम जोंनि अननायखौ आजावनायनि थाखाय। स' जों एबार बेस्ट मेकआप आर्टिस्टनि जे रिजाल्ट बेखौ जोंहा सारानो गावनि आखाइजों बरननानै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन, फरायसिगोन, सोर मोनो बेयाव मिथिसिगोन। स' सारानो गावनि आखाइजों होगोन। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय आरो ओरैनो गिबिसिन बे से बान्था मोननाया सोर जागोन बेखौ मिथिबायना रायजोफोर? मिथियाखैबा आंनो नामा? आंनोबो जानो हागौ ना? थ' रायजोफोर सोर जानो हागौ? निस्सय आं फोरमायनोसै। बिथाङानो जाहैबाय कल्पना बसुमतारी। एलबामा जाबाय फागुन फागुन आरो प्रडाक्शना जाबाय धीराज प्रडाक्शन। दा बिथाङानो सेथि बान्था मोननो हाबाय। बिथांखौ नैबे जौसाङाव फैनानै बान्थाखौ आजावफैनो थाखाय खावलायबाय। कल्पना बसुमतारी, नोंथाङा जेरावखि थाया मानो जौस्राङाव गाखोबो। आखाइ खबना हो रायजोफोर, आखाइ खब रायजोफोर गोबारैनो। बिथाङानो जाहैबाय कल्पना बसुमतारी, मेकआप आर्टिस्ट। जोंनि चिरां जिल्ला बिसानि जे फार्स्ट एवार्ड मेकआप आर्टिस्टनि एवार्डखौ बिथाङा मोनजेनबाय। आखाइ खब रायजोफोर। बिथाङानो साइज केकखौबो दाबब दाबब साइज खालामो। स' सारखौ प्राइजखौ गथायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनि। आखाइ खब रायजोफोर। बेजों लोगोसे दं जोंहा ट्रफि, सार्टिफिकेट। आखाइ खब रायजोफोर। बिथाङानो जाहैबाय 2021 नि बेस्ट मेकआपखौ मोननो हाबाय। थेंक इउ सारनिसिमबो आरो कल्पना बसुमतारी बिथांनिसिमबो।
दानिया जोङो होगोन बेस्ट कस्ट्यूमनि एवार्डखौ ओमफ्राय बे एवार्डखौ होनो थाखाय आं जोंनिनो चिरां जिल्लानिनो सिनियर आर्टिस्ट रिंकुमणि नार्जारिखौ बे जौस्राङाव लिंहरनो लुबैयो। The nominations for the best costume are Manav Brahma for Fagun Danni, Harold Bosmatari for Oraibani, साननायफोरा गोबां जाखांदों बासि बासि नोंखौ सानखांदों Manav Brahma for Boha Thanko Godoni Dinfralai, Sulekha Bosmatari for Love Love, Manav Brahma for Bai Hajanau Songhor, बे एवार्डखौ होनो फैगोन रिंकुमणि नार्जारि सिनियर आर्टिस्ट जोंनि चिरां जिल्लानि। आखाइ खबनो हो रायजोफोर, आखाइ खब रायजोफोर। बिथाङानो जाहैबाय मस्ट सिनियर आर्टिस्ट मोसानायाव डेन्जारनिबो रावबो हाखायाखै। बिथाङानो जोंनि जे बेस्ट कस्ट्यूम एवार्डनि जे रिजाल्ट बेखौ बेखेवना नोंथांमोननि सिगाङाव फरायथिगोन, खोनासंबानो जाबाय नोंथांमोना। सान्तिपुर हालामनि रायजो राजा बयनिसिमबो आंनि मोनाबिलिनि हामलायनाय बावहरबाय। बेस्ट कस्ट्यूम देरहानो हानाया जाहैबाय मानव लाभलि, एलबाम फागुन दाननि आरो प्रडाक्शना जाहैबाय थिराज प्रडाक्शन। जों एबार मोसानाय नायनाय नङा होनबा रायजोफोर? जोंना एबार जौस्राङाव मोसाफैगोन मेडियन बरगयारि, बिथाङाबो सासे मेकआप आर्टिस्ट रायजोफोर। बिथाङा एबार जोंनि जौस्राङाव हायलालाय हुइलालाय गावनि मोसानायखौ खिन्थिफैसिगोन।
முழுசா சந்திரமுகியா மாறி இருக்கிற உன் மனைவி கங்காவை பார். एक नोट भी कम नहीं होना चाहिए, समझे? आप कौन बोल रहे हैं? माता जी? माता नहीं, तेरा बाप बोल। गोली मारवा, गोली मारवा, संसार जाने, नंगे खता हबाया, नंजने जोली जाने, खता हबाया, नंजने संसार जाने। बापू फैगासिनो दङ रिलाइभ निउज 24 आरो रंजाली टिभि गोनां खौरांफोरखौ बर' रावावनो मोनगोन रिलाइभ निउज 24 आव जोंनि खौरां बिजोङाव थागोन रायजोनि हादोरनि आरो जायगानि गोबां खौरां जोंनि खौरांफोरा जागोन सैथो आरो गोथों समाजनीतिर পৰা राजनीतिলৈ कला संस्कृतिर পৰা সাহিত্যলৈ শিক্ষা জগতৰ পৰা খেল জগতলৈ ৰাষ্ট্ৰীয় আন্তঃৰাষ্ট্ৰীয় আৰু আপোনাৰ অঞ্চলৰ সুকে কোণে ঘটা প্ৰতিটো ঘটনা শুদ্ধ আৰু প্ৰকৃত তথ্যৰ সৈতে সংবাদ জগতলৈ ঢাপলি মেলিব ৰিপাব্লিক আৰু ইণ্ডিপেণ্ডেণ্ট টেগলাইনৰ সৈতে নতুন স্যাটেলাইট চেনেল ৰিলাইভ নিউজ 24 रिलाइव न्यूज 24 और रंजाली टीवीर होते आमी अति शीघ्रेই আপোনাৰ কাষত লগতে কলা সংস্কৃতি আৰু দৰ্শকৰ মন চুই যোৱা মনোৰঞ্জনেৰে প্ৰতি গৰাকী দৰ্শকৰ হিয়াৰ আমঠু হিচাপে গড়লৈ এক নতুন চিন্তা ধাৰণাৰে আহি আছে ৰংজালি টিভি हारिमुआरि आरो रंजानाय बाजानायखौ नुनो मोनगोन रंजाली टिभिआव मोनालिसा सोरां ओमफ्राय सानसुलि मोसाफैगोन
senukuba Aku bunuhlah eksosia Charming Romeo and Juliet kuba Bela oi pasar nuye besar kedanan happy new year somai kaden dokna di don jenne mujan blanu kaden hari ni ya gor jenne teglai रायजोफोरनि गेजेराव फैगासिनो दङ रिलाइभ निउज 24 आरो रंजालि टिभि गोनां खौरांफोरखौ बर' रावावनो मोनगोन रिलाइभ निउज 24 आव जोंनि खौरां बिजोङाव थागोन रायजोनि हादोरनि आरो जायगानि गोबां खौरां जोंनि खौरांफोरा जागोन सैथो आरो गोथों समाजनीतिर পৰা राजनीतिলৈ कला संस्कृतिर পৰা সাহিত্যলৈ শিক্ষা জগতৰ পৰা খেল জগতলৈ ৰাষ্ট্ৰীয় আন্তঃৰাষ্ট্ৰীয় আৰু আপোনাৰ অঞ্চলৰ সুকে কোণে ঘটা প্ৰতিটো ঘটনা শুদ্ধ আৰু প্ৰকৃত তথ্যৰ সৈতে সংবাদ জগতলৈ ঢাপলি মেলিব ৰিপাব্লিক আৰু ইণ্ডিপেণ্ডেণ্ট টেগলাইনৰ সৈতে নতুন স্যাটেলাইট চেনেল ৰিলাইভ নিউজ 24
ৰিলাইভ নিউজ 24 আৰু ৰংজালি টিভিৰ সৈতে আমি অতি শীঘ্ৰেই আপোনাৰ কাষত লগতে কলা সংস্কৃতি আৰু দৰ্শকৰ মন চুই যোৱা মনোৰঞ্জনেৰে প্ৰতিগৰাকী দৰ্শকৰ হিয়াৰ আমঠু হিচাপে গঢ় লৈ এক নতুন চিন্তা ধাৰণাৰে আহি আছে ৰংজালি টিভি हारिमुआरि आरो रंजानाय बाजानायखौ नुनो मोनगोन रंजाली टिभिआव